खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 10 डिसेम्बर 2021 शुक्रबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंनो हागौ गुबुननि अनसायनाय मोनगोन जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानियावनो जाफुंसारनो हागोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन जेनिबो आंखाल जानाय नङा देहाया दिनै मोजाङै थागोन बयनिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो गोबां धोन आरजिनो हागोन आयाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन नखराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन समाजाव मान मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन सिगांनि आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन जायखि खामानियाव आखाइ होआ मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मोजाङै मावफुंलांनो हागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोनि साननायफ्रा टेबर नांगोन गावखौनो लोगो गैजायै बायदि हारसिं आरो दरसि मोनगोन गोजोननि आंखाल नुजागोन गोबां जिंगायाव थानांनो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन गोबां रोखोमनि हेंथा नुजाथिनो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन गुबुननि थाखाय खहा जानांनोबो हागौ सांग्रां जानाया गाहाम गोसोनि बोलोआ दिनै लोरबां जागोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन समाजाव नाथाय मान मोनगोन रांखावरियाव मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो बहाबा थाङोब्ला सांग्रां जानाया गाहाम जाब्रबथायनि आसा दङ नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन देहाया मोजाङैनो थागोन गुबुननि हेफाजाब मोननो हागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन सोरबा लोगोआ गाज्रि नोजोर होखोमानोबो हागौ सांग्रां जानाया गाहाम नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां गोबां खामानियाव मुखुब थागोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन देहाया मोजाङैनो थागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो गोबां धोन आरजिनोबो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन आयाबो बांगोन गोसोनि बोलोआ बांगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन पजिटिभ साननाय फैगोन बयनिबो गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन सोरबा गेदेर सुबुंजों लोगो मोनज्लायनो हागौ नखराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजावबो गोबां मान मोननो हागोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया मोजाङैनो थागोन गुबुननि हेफाजाब मोनगोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ दिनै मोननोबो हागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन बहानिफ्रायबा गाहाम खौरां फैनोबो हागौ फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन सोरबा लोगोनि हेफाजाब मोननानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननायबो मोनगोन।
सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि बोलोआ बांगोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन लोगोफोरनि अनसायनाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो आरजिनाय धोनखौ दोनथुमनोबो हागोन आयआ बांगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन नखराव दिनै बिसि फिसानि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन लाइमोनफोरा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ रांखावरियाव दिनै जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ मोननोबो हागोन आरजिनाय धोनखौ दोनथुमनोबो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोबां रोखोमनि हेंथा नुजाथिनो हागौ जेंनाया बांगोन गोसोखौ जोबोर गलाय गुजाय मोनगोन बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन गोसोआव पजिटिभ साननायबो फैगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोबां जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ अब्लाबो नाथाय गोसोनि साननाया जाफुंगोन आरो मावनो लानाय खामानिखौबो मावफुंनोबो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन सोरबा सुथुरा गाज्रि नोजोर होखोमागोन सांग्रां जानाया गाहाम बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन सोरबा लोगोनि हेफाजाब मोननायखौ हागोन समाजाव सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ लाइमोनफोरा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ दिनै जोबोर रमान्टिकबो जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना बारा मोजां नङा मोनफ्रोमबो बिथिङाव नेगेटिभ साननाय फैनो हागौ गुबुनजों गोरोबनानै थानो गोब्राब जागोन गोसोखौ दिनै जोबोर गिलुं गिलुं आरो उसुखुथु मोनगोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गोसोनि साननायफ्रा नाथाय अब्लाबो देबार नांगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ समाजाव मान मोनगोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो देहाया दिनै मोजाङै थागोन गुबुननि हेफाजाब मोनगोन सोरबा गोजाम लोगोखौ बहाबा लोगो मोननो हागौ लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना जोबोर मोजां बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मावफुंलांनो हागोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंसारगोन बहाबा दावबायहैनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन रांखावरियाव मोजां आयआ बांगोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो समाजाव मान मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन बिमा बिफानि बोर मोनगोन धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन मकर राशि गिबि हांखो ख ज
दिनैनि साना जोबोर मोजां गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन मोजां गाज्रिखौ साननो रोंगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननायबो मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन रांखावरियाव जोबोर मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया मोजाङै थागोन न'खराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन बिमा बिफानि बोर मोनगोन लाइमोनफोरा दिनै मोजां खौरां मोननो हागौ गोसोआ दिनै जोबोर रमान्टिकबो जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन माबा मोनसे बेसेन गोसा मुवा मोननो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ समाजाव दिनै गोबां मान मोनगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन बहाबा दावबायहैनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गुबुननि अनसायनाय मोनगोन गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोसोनि बोलोआ बांगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव मोजां गोबां धोन आरजिनो हागोन बेफार फालांगियावबो जोबोर मोजां होनजायो न'खराव अनलायनाय फैगोन गोसोआ दिनै जोबोर गोख्रों जागोन पजिटिभ साननाय फैगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मावफुंनो हागोन नाथाय अब्लाबो गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायाजासे सिरि सिरि मावलाङोब्ला बांसिन मावनो हागोन दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों